जोहोलाव बालिराम बर' बिथाङा जोंनि बर' माहारिनि सासे गोख्रों मावथिमोन आरो बिथाङा अबथिरा मुंख्लं जानांदों। बिथांनि गोसोखांथियाव हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्टस एस'सियेसना बोसोरफ्रोमबो अल इण्डिया लेभेलाव बा अल इण्डिया इनभाइटेसन जोलुर बादायलायनायखौ खुङो। देग्लाय 23 बोसोर जाबाय आरो दिनै जोबथा बादायलायनाय। दा बेयाव बाहागो लाफैनो आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। मुंख्लं न'खरनि फोलेरनि सोद्रोमा बिथांमोनखौबो आङो लोगो मोन्दों, लोगोसे बे ओनसोलनि गोबां दैदेनगिरि मावथि बिथांमोनखौ जोङो लोगो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनाया बाख्नायथावना, मानो होनना बुङोब्ला बिथांमोना जोंनि बीर जोहोलाव बिथां मुंख्लंफोरखौ गोसोखांनो थाखाय अरायसम सिबिनो थाखाय माखासे हाबाफारि लायो आरो बेनि गेजेराव स्पर्टसनि माखासे इभेन्टफोरखौ लानाया जोङो सरकारनिफ्राय स्पर्टस डिपार्टमेन्टनिफ्राय आं साबायखर जासिगोन। जोलुर बादायलायनायखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बे मार्टियार्स ट्रफि एबा मुंख्लं ट्रफिफोरखौ खुंनायनि थाखायनो बांसिन मुंदांखा जादों आरो रायजो राजाफ्राबो मोनथिदों। आं बेनि थाखाय एबसुनि मावथि बिथांमोनखौ आं साबायखर जासिहरो। आচ্ছা, जों नैबे समाव खोनादों सन्तोष ट्रफि जिहेतु बे बिटिसिआव खुंजानो थांगासिनो दं, बे बड'लेण्ड एफसिया बाहागो लानो खाबु मोननाय। सन्तोष ट्रफिया थांनाय बारावबो ग्रुपनि मोनसे मेट्चआ जादोंमोन आरो देग्लायबो ग्रुप मोनसे मेट्च जागोन। बड'लेण्ड एफसि हिसाबै नङा, आसाम टिम हिसाबै सन्तोष ट्रफियाव बाहागो लानो मोनगोन आरो आं मिजिं दङ जिहेथु जोङो सन्तोष ट्रफिनि थाखाय आसाम टिमखौ क'क्राझारावनो जोङो फाथिना दोनदों, केम्प सोलिगासिनो दङ, सेलेकसन प्लेयार सेलेकसन प्रेक्टिस। बे हिसाबै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोबां बर' सेंग्राफ्रा बे सन्तोष ट्रफिनि आसाम टिमाव बाहागो लानो बांसिनैनो मोनगोन होननानै आङो फोथायनाय दङ। उदालगुरियाव बे स्पर्टसनि थाखाय गोबां गथ'फोर बिदिनो आलाय खुस्राय दङ, दा बेखौ थाबैनो माने इनभल्भ खालामनो गोसो आरो मा मा सिन्था खालामदों? जायफोरा गेलेबाय थादों बेखौ एस'सियेसनफोरा दैदेनगासिनो दङ आरो माखासे जोङो स्कप आरो पटेन्सियेलि दङब्लाबो खाबु दङब्लाबो बिथांमोनखौ जोङो जोंनि आवथायाव जोङो लाबोजोबनो हायाखै। बेनि थाखायनो जोङो स्पर्टस डेभेलपमेन्ट बर्ड दानाय जाहैबाय बड'लेण्डनि स्पर्टस डिपार्टमेन्टनिफ्राय आरो बे डिपार्टमेन्टआ दासिम माखासे पलिसि एडप्ट खालामनाय जादों आरो थाबैनो बे पलिसिखौ जोङो ग्रासरुट लेभेलसिम जोङो इमप्लिमेन्ट खालामनो थांगासिनो दङ आरो बे इमप्लिमेन्ट जायोब्ला जोंनि जायफ्रा अलिम्पिक एस'सियेसनजों रेकगनाइज गेम, बे रेकगनाइज गेमफोर गेलेग्रा जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो खाबु होनो हागोन होननानै जों बुंनो हायो। जाय बिथांमोना दिनै नेसनेल आरो इन्टारनेसनेल गेलेबाय, थिसनथाइनि बेलायाव माबाफोर साननाय जादों नामा सरकार? बिटिआर हालामनिफ्राय दासिम जेसेबांखिनि नेसनेल आरो इन्टारनेसनेलाव गेलेबाय आरो गेलेनानै दङ, दा बेखौ आसाम लेभेलावनो जोङो थिसननाय हाबाफारिया सोलियो। दा बिटिआर हिसाबै जोङो बिथांमोननि रिजार्भेसननि जेबो पलिसि गैथ'वा, नाथाय आसामनि एमप्लयमेन्ट पलिसियाव बे हाबनानै दङ। आसाम सरकारा जिहेथु नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव एचिभमेन्ट मोनोब्ला बेखौ थोंजों रिक्रुइटमेन्ट होयो आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जायफ्रा नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव एचिभमेन्ट मोनदों बिथांमोननो फाइनान्सियेल एसिसटेन्ट जों बोसोरै होयो। देग्लायबो जोङो सार्कुलेसन मोनसे होबाय, जायफ्रा नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव बान्था मोनदों बिथांमोना जोंनि DSO आव थांनानै बे फाइनान्सियेल एसिसटेन्टनि थाखाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हायो। साबायखर बावहरनाय थाग्रोदों। गिबियावनो रायजो राजाफ्रा जोंखौ जथेस्थ' हेफाजाब होदों। जोंहा 23थि जोहोलाव बालिराम बर' सनानि जोलुर बादायलायनाया 18 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै फैयै फैयै 29 सेप्तेम्बराव फाइनेल जाफैबाय आरो बे फाइनेल गेमाव जथेस्थ' रायजो राजाफ्रा जोंजों हेफाजाब होदों आरो मोननै आसामनि गोख्रों दोलोआ बेयाव फाइनेलसिम सफैनो हादों। जोंनि उदालगुरि जिल्लानिनो उदालगुरि स्पर्टिं क्लाब होननाय मोनसे गोख्रों टिम आरो बेनि हेंथायै गेलेदों सनापुर नलबारिनि मोनसे गोख्रों टिम आरो बे मोननैनि गेजेराव दा फाइनेल गेमा सोलिगासिनो दङ आरो बे हाबाफारियाव बिटिसिनि माखासे EM MCLA बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। फारियै जोंनि बिटिआरनि EM दावबायसा बर' बिथाङा जोंनि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बिदिनो सन्जय स्वर्गियारि हरिसिंगा समस्तिनि MCLA बिथाङाबो जोंनि जोहोलाव बालिराम बर'नि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि महरै बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारियावनो दिलीप बर' MCLA Khalingduar समस्तिनि बिथाङाबो गोजोननि थाखाय बेलुन बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बिनि अनगायैबो जोंनि बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे बिबानगिरिफ्रा बाहागो लाफैदों आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जोंहा सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि बेयाव जोंजों बाहागो लाफैदों। थारैनो बे हाबाफारियाव दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय लाना बर' थुनलाइ आफादनिफ्राय लाना बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै UPPL दोलोनि राजखान्थि हान्जानिफ्रायबो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। दा दिनै जोङो बेखौनो बुंनांगोन जे जोहोलाव बालिराम बर'आ सासे नेसनेल लिडारमोन बर'नि आरो बिथाङा बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जोंनि गेजेरनिफ्राय जानगारलांबाय एबा बिथाङा मुंख्लं जालांबाय जोंनि थाखायनो। दा बेनिखायनो बिथांनि मुंखौ जों अराय सम लाखिनो थाखाय बिथांनि मुंखौ जों गोजोर लाखिनो थाखायनो बे गेलेनाय हाबाफारिखौ जों होदों आरो ओनसोलनि जोंनि बर' लाइमोनफोरा जाहाथे मोजां रोखोमै गेलेनायाव जौगालांनो हायो बे माखासे थांखिखौ लानानैनो जोङो दिनै बे खेलाखौ होनाय जादों आरो दिनै फैयै फैयै मोजां मोजाङैनो फाइनेलसिम सफैनो हाबाय। आरो जों नैबे समाव खोनानो मोनदों जिहेतु नोंथांमोना फैगोन बोसोराव सिलभार जुबलि बा रुफाथि मेथाइ खुंनायनि मोनसे खौराङा बे समाव गोसारबाय थादों, बे बिथिङाव मा बुंगोन? औ थारैनो जोंहा फैगोन बोसोराव जोङो सिलभार जुबलि जोहोलाव बालिराम बर'नि गल्ड काप बियो सिलभार जुबलि जागोन। जोंहा ओरैनोथ' खेलाया 23 जाबाय एबार बोसोर हिसाबै जोंहा देग्लाय 24, फैगोन बोसोराव 25 जागोन, खिन्थु खेला हिसाबै जोंहा 23। मानो होनोबा कर'नानि थाखाय जोङो बोसोरसे खेला होनो हायासै। दा जोङो खेलजों नङा बिनि बोसोरजों बोसोर हिसाबै जोङो फैगोन बोसोराव जिहेतु 25 बोसोर 25 बोसोर जागोन, 25 बोसोराव जोङो बेनिखायनो सिलभार जुबलि खुंगोन होननानै जोङो थाग थियारि जादों आरो बिनि थाखाय जोङो 2 दाननि उनावनो जोङो RC एबा बानजाय आफादखौ जों दाफुंगोन आरो फैगोन बोसोरनि थाखाय जोङो भारत नाङै गोबां मोजां मोजां टिमफोरखौ जोङो बेयाव लाबोगोन। वेस्ट बेंगलनिफ्राय जोङो साननानै दङ, पान्जाबनिफ्राय दङ आरो दिल्ली सिल्लीनिफ्रायबो जोङो आसा खालामनानै दङ बेबायदि।